कार्बि आंलंआवबो रिंखांदों खाम जथा सेरजा सिफुंनि देंखो। सानब्रैनि हाबाफारिजों रंजालि बैसागु फालिदों कार्बि आंलंनि थागिबि बर'फोरा। 2007 मायथाइनि नोंलाय सिख्ला मबाइल चेनेलनि गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो खुंगा 33थि रंजालि बैसागु फोरबोखौ खावबिल गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै फालियो। थांनाय सानखालि कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय खावबिल गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानब्रैनि हाबाफारि लानानै रंजालि बैसागु फोरबोखौ खावबिल गामि आफादा अनजालि क्लाबनि बानजायनायाव बर'नि आंगो फोरबो रंजालि बैसागु फोरबोखौ खाम जथा सेरजा सिफुं दामनायनि देंखोजों रंजा बाजा गाजा गोमजायै फालियो। हाबाफारि बायदियै गिबि सानाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, गेदेरफोरखौ मान बावनाय, उन्दैफोरनो अननाय होनाय, गावजों गाव बिदा फंबाय बायदि अनज्लायना थानायनि बोर सारस्रिनाय, जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला उन्दै उन्दै गथ'साफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे बायदि बायदि गेलेनाय हाबाफारिबो लानाय जायो। गथ'फोरनि खारनाय बारनाय, सियार खेला, हांसो हमनाय गेलेनाय, बैसागु मोसानाय बादायलायनाय बायदि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंगा 33थि रंजालि बैसागु फोरबोखौ खावबिल गामिनि रायजो राजाफोरा फालियो। सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंजानाय रंजालि बैसागुआ थांनाय सानखालि जोबथा जायो। बे जोबथा साननि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो 13 नं खरखान्थि बियाबनि मण्डल बिजेपि दोलोनि नेहाथारि प्रफेसर रंफि, लोगोसे गामि बोराइ सुकुर गयारि आरो बैसागु खुंफुं आफादनि आफादगिरि गामिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरा। रंजालि बैसागुनि थाखाय आं फंनैसो अराय अल बिश्वनि सोमोन्दै मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों जे जोङो खावबिल गामिनि आं सासे गावबुरा, आंनि नामा जाहैबाय थानेश्वर गयारि। बोसोरे बोसोरे जों बिसिबांबा बोसोर बे रंजालि बैसागुखौ फालिबोबाय। बे फालिबोनायाव जोंहा जोबोद माने बारायबोगासिनोसो दं, खमायनायाव गैया। आरो जों गामिनि बोराय बुरि गथ' गथाय लानानै जों मोसादों मुसुरदों, गेलेनाय बादायलायबोदों। जोङो बेखौ खुङै खुङै दिनैसिम बिसिबांबा जों माने गोजोननायनि गेजेरजों जोंनि दा बर्थमान सोलिनानै दं। बेखौनो बुंनानै आं जोंनि रायजो राजाखौ लानायनि रायजो राजानि गेजेरजों लोगोसे आं बेखौनो बुंनानै आंनि बुंनांगौखौ आं फोजोबबाय। गोजोन्थों। आं बे गामिनिनो सासे मुरब्बि महरानि बिथोराव आं बेखौनो बुंनो लुगैयो, माने जोंनियाव अरायबो बोसोर गोदानाव फैयोब्ला जों गथ'फोर गथायफोरखौ बा बिदा फंबायफोरखौ फिसाफोरखौ लानानै जों माने खुसि रंजा अरायबो माने जोङो फोजोबलाङो। दिनैबो दाबो जों बिदिनो सानब्रैनि कार्ज'खुसि लानानै जों दिनै बे कार्ज'खौ खुंनानै दाबो जायै लोङै फिसा फिसौ गोदना गोबानानै जों रंजायै बाजायै जों बेखिनिखौ सानब्रैनि हाबाफारियाव फोजोबनाय जाबाय। बेनिखायनो बिथांमोनखौ हांख्रायनानै जों दिनै गावसिनि गाव गोसोखौ खुसिखौ लाख'नो हायैयाव जों दिनै बिथांमोनजों माने लोगोसे जखाथक माने लोगो हमलायनाय जादों। बेखौनो बुंनानै आं आंनि मुङा बिरद बसुमतारी, जोंनि गामिनि अनजालि क्लाबनि आं प्रेसिडेन्ट। जोङो दासिमबो 1980 मायथाइनिफ्रायनो स्टाब्लिस जानानै बेनिफ्राय गायसननानै जोङो दिनैसिम फालिबोगासिनो दं बे बैसागु बोथोरखौ। जोंनि गामिनि गासिबो गावबुरा सेक्रेटारि रायजो राजाफ्रा ज' ओंखारनानै जोङो बयबो फुरथि खालामलायो, रंजालायो। जोंना गोबां एकदम माने गोथौआव हाबनानै दं गामिया, माने गोथौआव आरो खनायाव दङ जोंनि गामिया। बे खावबिल गामिनि जोंनि गामिखौ जोङो माने जेबो मोनाखै दा। जोङो बे रायजोनि दा जा थाइसे थाइनै रां दं जों बिदिनो फालियो, रंजायो, बैसागुखौ खुंबाय थायो, बोसोरे बोसोर जों खुंबाय थायो आरो गोदोनिफ्रायनो खुंबोबाय थादों। गोदोबो जोंनि देरसिनफोरा खुंलांदों आरो नेक्स्टआव जोङो दा जोंनो खुंलांबाय। दा लासै लासैनो जोंना माने सोलिबाय थागोन आरो बियो जेलासिम जोंनि खावबिलाव थाबाय थागोन अब्लासिम बे बैसागुआ सोलिबाय थागोन। बैसागु फोरबो जों फालिबाय थागोन आरो मालाबाबो जों बेखौ बन्द' खालामा। आरो जोङो ओरैबायदि मोजां खुङो
जोंनाव माने नांलायनाय गैया दावराव दावसि गैया बुलायनाय गैया जों बिदि खुंलांबाय थायो आरो बोसोरे गोदोनिफ्रायनो आरो जों रावजोंबो दावरावबो खालामलाया बुलायलायाबो जेबो दावराव दावसि गैया आरो जों बिदिनो रंजा बाजा मिनि खुसि जोङो सानब्रै गाहाम फालियो खेल दुला होयो खारनाय बादायलायनाय कार्बि आंलंनिफ्राय राजेश मुसाहारिनि रिपर्ट BTC Live 12